स्टुडियो आं सन्दना इस्लारि बाक्सानि बारेंगाबारियाव मानास आन्चलिक जातीय विद्यालयनि थामथि गायसनथाय सान फालिथाय बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि बेन्दोंआव थानाय बारेंगाबारियाव थानाय मानास आन्चलिक जातीय विद्यालयनि थामथि गायसनथाय सानखौ दिनै सानसेनि हाबाफारिजों फरायसालिनि मोखाङाव गाजा गोमजायै फालिनाय जादों। सानसेनि थाखाय खुंफुंजानाय बे गायसनथाय साननि हाबाफारिनि जागायनायाव फरायसालिनि फिरफिला बिरहोयो फरायसालि कमिटिनि आफादगिरि सुसेन बराइखा बिथाङा। बेजों लोगोसेनो आफादगिरिनि बिबुंथिजों मेलखौ बेखेवलाङो आरो बे मेलाव माखासे गोरों गोराफोराबो हेफाजाब होफैयो। लोगोसेनो मानास आन्चलिक जातीय विद्यालयनि गाहाय फोरोंगिरि खनराम मण्डला बरायनायजों लोगोसे गावनि बिबुंथिखौ लाखियो आरो लोगो फोरोंगिरि कपिलाल सेत्रीया मोनसे जथुम सावराय मेलनिबो लाहार फाहार खालामदों, जायनि थाखाय माखासे समाजनि थाखाय खामानि मावग्रा सुबुंफोरखौ हांख्रायना लाबोनाय जादों। बिथांमोनहानो जाबाय तपन दास, पुनराम दास, नरनारायण दास, आदिबासी फरायसा आफादनि आफादगिरि मानसुक सांकारिका, बाक्सा जिल्ला आसुनि नेहाथारि जुबिन दास, लेङाइ आफादगिरि प्रान्जल डेका, मानास आन्चलिक आसुनि आफादगिरि ज्योतिष ताती, सालबारि महकुमा खौरांगिरि आफादनि नेहाथारि लबकुमार दास, जाहिरुल इस्लाम, अनजय बसुमतारी। मेलनि जोबथारनायाव फरायसालिनि फरायसा फरायसुलिफोरनि मेथाइ खननाय आरो मोसानाय हाबाफारिबो लानाय जादों। बरपेटा रडनिफ्राय अनजय बसुमतारीनि खौरां। তৃতীয় বাৰ্ষিক আমাৰ যিটো প্ৰতিষ্ঠা দিৱস, ইয়াত প্ৰথমতে মই আপোনালোকক ধন্যবাদ জনাইছোঁ আৰু মই এই চেগতে আমাৰ এই মানাস আঞ্চলিক জাতীয় বিদ্যালয় যি উদ্দেশ্য লক্ষ্য আগত ৰাখি আমি স্থাপন কৰিছোঁ, তো এই স্থাপনত সহায় কৰা যিসকল ব্যক্তি বিশেষভাৱে তেওঁলোকৰ নাম ল'বই লাগিব। আমাৰ এই বাৰেঙাবাৰী গাঁৱৰ সমূহ ৰাইজৰ লগতে প্ৰেচিডেণ্ট ছেক্ৰেটাৰী, আমাৰ এই অঞ্চলৰ সমূহ ৰাইজে যি ইয়াত যোগদান দিছে বিদ্যালয় পৰিচালনা কৰাত, তাত মই আজি সকলোকে ধন্যবাদ জনাইছোঁ। আৰু আমাৰ উদ্দেশ্য হৈছে আমাৰ এই পিছপৰা অঞ্চলৰ শিক্ষা দীক্ষাত খুবেই একেবাৰে দুৰ্বল অৱস্থা, ইমান ভাল নহয়। তো যাতে আমি এই অঞ্চলৰ শিক্ষা দীক্ষা যাতে আমি ল'ৰা ছোৱালীক ভালকৈ দিব পাৰোঁ আৰু এই বিদ্যালয়ৰ জৰিয়তে আমাৰ ইয়াৰ পৰা ছাত্ৰ ছাত্ৰীসকলক ভাল শিক্ষিত কৰি আমি যাতে আমাৰ অসম ৰাজ্যৰ লগতে ভাৰতবৰ্ষৰ যাতে আমি সেৱা কৰাৰ কাৰণে আমি পঠিয়াব পাৰোঁ, তাৰ কাৰণে আমি ব্যৱস্থা কৰি আছোঁ বা আমি সেইমতে আমি সেই উদ্দেশ্য আগত ৰাখি আমি আগবাঢ়ি আছোঁ। তো এইখিনি আজি আমাৰ কাৰ্য হৈছে প্ৰথমতে পতাকা উত্তোলন আৰু 2 নম্বৰত আছিল আমাৰ যিসকল নিমন্ত্ৰিত অতিথি আছিল তেওঁলোকৰ এই প্ৰতিষ্ঠা দিৱস সম্পৰ্কে বক্তব্য বা তেওঁলোকক চিনাকি দিয়া সম্বৰ্ধনা আৰু লগতে ছাত্ৰ ছাত্ৰীসকলৰ দ্বাৰা নৃত্য গীত প্ৰদৰ্শন, এইখিনিয়ে। बिटिआर हालाम लाइमोनफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। ट्रान्सफर्म रुरेल इन्डिया फाउन्डेशन एनजिअनि गेजेरजों बिटिआर डेभेलपमेन्ट फेल'शिपआ मोनसे बिटिआरआव बेकार जेंनाखौ सुस्रांनो फेल'शिप प्रग्रामनि थाखाय अनलाइन सोलिगासिनो दं। बिटिआर गभ एडमिनिस्ट्रेसनजों लोगोसे खामानि मावफानो मोननाया गोसो गुदुं लाइमोनफोर आरो गोरों गोरा मानसिफोरनि थाखाय बेसेन गोसा सुबिदा। लोगोसेनो बेयो मोनसे बिटिआरनि सिङाव थानाय सुबुंफोरनि समाजनि जेंनाफोरखौ सुस्रांनायनि मोनसे मोजां लामा। ब्लक लेभेलाव खामानि मावनाय, ओनसोलखौ जौगाहोनाय बिथिं एबा आयदाफोर जेरै एग्रिकालचार आरो सेरिकालचार लाइभलिहुड, इडुकेसन, स्किल डेभेलपमेन्ट, इमप्लयेबिलिटि, एन्टारप्रेन्योरशिप, फिसा आरो गिदिर कारखानाफोर, हेल्थ एन्ड निउट्रिसन, ड्रिंकिं वाटार एन्ड सेनिटेसन, बोथोर सोलायनायनि सायाव नोजोर होनाय बायदि बायदि। बे फेल'शिप प्रग्रामा 3 बोसोरनि आरो बे प्रग्रामखौ लाग्रानो दान मोनसेयाव 20,000 दान बान्थाबो होनाय जागोन। नोंथांमोनहा बे प्रग्रामाव बाहागो लाफैनो हागोन आरो बिटिआरनि जौगाखांनायाव गावनिबो आखाइ होफानो हागोन। बे हाबाफारिनि थाखाय नोंथांमोनहा फैगौ 10 जानुवारि 2022 खालारसिम वेबसाइटनि गेजेरजों अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन। अनलाइन खालामनो थाखाय गोसो गुदुं नोंथांमोना गाहायाव होनाय वेबसाइटआव अनलाइन खालामनो हागोन। गेवलां अर्गेनिक इन्टिग्रेटेड फार्मिं एन्ड रिसार्च सेन्टार प्राइभेट लिमिटेड। बेयाव रासायनारि हासार बाहायालासे मिथिंगायारि हासारल' बाहायनानै मैगं थाइगंफोर दिहुननाय जायो, जेरै आलु, लाव, फान्थाव, जोगोनार, कफि, सबायबिमा, थाइबें आरो गोथां मैगं, लाइ, लाफा, मुला, दुन्दिया बायदि गासै बोथोरनि अर्गेनिक मैगं थाइगंखौ मोननो हायो। बे अर्गेनिक मैगं थाइगंखौ क'क्राझार नोगोरनि सुबुंफोरा खदमथलायाव थानाय गलापी टेन्ट हाउसनि साखाथिनिफ्राय मोननो हागोन। नोंथांमोना बिगोमाजों फोनांजाब लानो थाखाय 8638399746 जानबुं नाम्बाराव कल खालामनो हागोन।
खुलुमबाय। नै सफैलायबाय दुलाराय बर' फरायसा आफादनि थान्दै जखनथाया। दुलाराय बर' फरायसा आफादा खुंगा 54थि थान्दै सावरायमेलखौ गोजोनै खुंफुंनो कार्बि आंलं जिल्लानि लांहिं नोगोरनि हाजोआरि गोजोन फोथाराव थि खालामबाय। गासैबो हारि हारिसाफोरनिसिम बानजाय आफादनिफ्राय मोनसे फोसावनाय जादों। कार्बि आंलं जिल्लानि लांहिं नोगोरनि हाजोआरि फोथाराव 2022 मायथाइनि 2, 3, 4 आरो 5 फेब्रुआरि खालाराव जानो गोनां दुलाराय बर' फरायसा आफादनि 54थि थान्दै जखनथाय लोगोसे 49थि कार्बि आंलं जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोरारि जथुम्मायाव जायफोर बर' फालांगिरिफोरजों लोगोसे आसामनि जायखिजाया हारिनि फालांगिरिफोर जेरै बुक स्टल्स, टि स्टल्स, भेन्डर्स, हाउकार्स बायदिफोरजों लोगोसे बर'नि गाननाय जोमनाय, दख'ना, गामसा, आर'नाइ, टेक्सटाइल्सनि बायदि रोखोमनि जि जोम दिन्थिनाय आरो फाननायनि थाखाय गिदिरथार मोनसे एग्जिबिशन लानाय जादों। बेखायनो जायखिजाया गोसो गुदुं फालांगियारि बिथांमोनखौ फैगौ जानुवारि दाननि 20 खालारनि सिगां गाहायाव होनाय 863891131789696890T जानबुं नङाव सिगांग्रो खौरां लाना गावनि मुं थंफोरखौ रेबथुमना लाहरखानायजों लोगोसे गोरोबथा खालामनो थाखाय खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों।